जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारियामा बाखनाय जाथों अन्देगाफोर आइजोफ्रा मानो सुकुरबार गिर्जाखौ जुनियायै एबा स्पेसियेलै बिनो गोनां बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननिसिम दिनै बेखौनो आखायाव लाबाय मानो थाखाय आइजोफ्रा एबा महिलाफ्रा सुकुरबार गिर्जाखौ हाबनो गोनां आरो बे बोथोरा बे आइजोफोरनि बिनायखौ जेब्लाबो इसोरा नेगासिनो दं मानोना बुहुमाव पापजों गादि लाबाय बुहुमा इसोरनिफ्राय गोजानाव इसोरनिफ्राय आन्दोआव थाखोमा जोब्बाय बुहुमनि सुबुंफ्रा इसोरखौ सिनाय रोङै जाबाय आरो गोबांथार बुहुमाव जेरै जोङो नुनो मोन्दों गोबां मानसिफ्रा बै सदम आरो गमरानि बादि गोबांथार मानसिफ्रा पापआव गादि लाबाय बेनिखायनो दिनै बे गासै बोथोरफोरखौ नायनानै जिसुआ 2024 मायथाइनि सिगां जेरै अन्देगाफोर लुकासनि 23 बालामनि 27 सेनिफ्राय जों फरायब्ला मोनो अ जेरुजालेमनि फिसा हिन्जावफोर नोंसोर आंनि थाखाय दागाब नाथाय नोंसोर गाव गावनि आरो नोंसोरनि फिसाफोरनि थाखाय गाब बे बाथ्रायानो जादों गासै आइजो माहारिफोरखौ जेरुजालेमनि आइजोफ्रा नोंसोरखौ फोरमायदों बै समनि 33 बोसोर 33 बै समनि बै आइजोफोरखौल' नङा बे बोथोरखौ दानि बोथोरखौ बे जिसुआ नुहुरखानानै गोबांथार दुखु सैनांगोन गोबां आइजोफ्रा गाबनांगोन गोबांथार गावनि फिसायफोरनि थाखाय गावनि फिसाफोरनि थाखाय आरो गाव गावनि न'खरनि जेंनाफोरनि थाखाय बेखौ लानानै दिनै अन्देगाफोर जिसुआ बे बोथोरखौ नुहुरनानै गासै जेरुजालेमनि आइजोफ्रानो जादों नोंसोरनो बे आत्माया जेरुजालेमजों फोरमायदों बे आत्मानि थाखाय बे संसारनि थाखाय आन्जारफोरनि थाखाय गासै आइजो माहारिफोरखौ बिनो थाखाय आरज गाबनो थाखाय गाबनो थाखाय दिनै बे खावलायदों आरो बे बोथोरा सुकुरबारनि सममोन आरो बे सुकुरबारावनो दिनै अनसला फोरबो जिसु ख्रीष्ट दुलाराय बुहुमखौ बायख'नो थाखाय बे गावखौ क्रुस दंफाङाव आलायनाय आरो बे आलायजानाया बे सुकुरबारनि समावनो बेखौ लानानै दिनै आरो इसोर गासै बुहुमखौ दानायनि उनावहाय अन्देगाफोर जोबनायाव आदमखौ दादों आरो बे आदमखौ दानाया सुकुरबारमोन बुहुमखौ गासै बिफां लाइफां गासैखौबो दाजोबनायनि उनाव बेयो जोबनायाव बे सुकुरबाराव आदमखौ दादों आरो आदमनि खामि हारानिफ्राय अन्देगाफोर हेवाखौ दादों आरो बे आदमनि खामि हारानिफ्राय दानाय दिनै बे आइजोआ बे पापखौ गिबि मावदों आरो बे पापखौ मावनाया अन्देगाफोर दिनै बे आइजोआनो पापखौ गिबि मावबोबाय आरो बे पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय दिनै बे आइजोआनो पापखौ मावग्रोदों आरो बे आइजोफ्रानो बिनो नांगौ आरो अन्देगाफोर मानोना बे आदमा सुकुरबारनि समाव इसोरजों दाजादों आरो बेनिफ्राय खामि हारानिफ्राय दिहुननाय बे आइजोआ बे पापखौ मावदों बेनिखायनो दिनै बै सुकुरबारनि समाव दिनै इसोरनि बे मानसिखौ दानायजों लोगोसे आरोबाव पापखौ मुक्ति मोननो थाखाय बिनो थाखाय अन्देगाफोर बे आइजो माहारिखौ जिसुआ गावनो खावलायलांदों आरो अन्देगाफोर आरो बे इसोरनि दानाय आरो बे दानाय मानसि हारिया दिनै पापआव गादि लाबाय मानो नोंसोरहा गोबां दुखु दं गोबां जिउआव गाबनाय दं गोबां सैनांनायफोर दं गोबांथार आन्दारफोर अलखरफोर होसोजानाय मुगैजानाय दुखुफोर दं बे गासैखौबो बुंनानै फोजोबनो हाया सोरनो फोरमायनो गावनि दुखु गाबनायखौ सोरनो मिथिहोनो खालि इसोराल' मिथिगौ जायनि थाखाय नोंसोरो गावनि न'खरनि जेंना फिसायफोरनि बिसिफोरनि गथ' गथायखौ लानानै गावनि देहाजों गोबांथार जेंनाफोरखौ लानानै गोबांथार जिउआव गाबनायफोर दं जायखौ लानानै नोंसोर दिनै बे आंनि मेथाइआ जायाखैब्लाबो नोंसोरनि मैखुनाव नांनानै नोंसोर मोदै गदों आरो बे मोदैखौ इसोरा नुहुरदों आरो इसोरा नोंसोर साफ्रोमखौबो बोर होथों हालेलुया बिथांमोननिसिम बिजिरनो थाखाय आखायाव लादों लुकासनि 23 बालाम 27निफ्राय लानानै 29सिम मोनसे गेदेर दाफाया बिनि उन उन थांदों बिसोरनि गेजेराव खायसे हिन्जावफ्रा बिखा सय सय बिनि उन उन थांफादों बे समाव जिसुआ बिसोरनिथिं गिदिंना होनदों अ जेरुजालेमनि फिसाजोफोर आंनि लागै दागाब गाव गावनि थाखाय आरो गावनि फिसाफोरनि थाखाय गाब मानोना फैगोन दिनफोराव मानसिफ्रा होनगोन सांग्रेमाफोर
आरो फिसा थारोङै फिसाख'फोर आरो देवजां आहारफ्रा बोर होजाग्रा हालेलुया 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 अन्दागाफोर जेब्ला जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दोबथानो थाखाय जाय दावहारुफ्रा बेखौ लानानै नाजोबनानै सजोबनानै गोबां साबुजों बुनानै गोथौ कालबारि हाजो फारसे बेखौ लांगासिनो दङ बे समाव बै गोबांथार जिसुखौ अनग्रा अनसायग्रा गोबां आइजोफ्रा जिसुनि गोबां इसिग्राब दुखुखौ नुनानै बिनि थै रना रनि गनाय खेबसे साबुजों बुयोब्लानो बेदरा दरफा दरफा फैजोबो जाय बे साबुकआ साधारन साबुक नङा बे साबुकनि खर'आव जुनारनि बेगेंफोर जंफार जंफार आरो खेबसे बुयोब्लानो बिनि गुरै मोदोमा गुगाना फैफायो थै सिदावफ्रुयो इसिग्राब बे दुखुफोरखौ नुनानै सोर सहायनो जेरै जोंनि गेजेरावबो सोरबा जोंनि लामायाव जोंनि न'आव बबेबा जायगायाव गोबांथार बिदिनो दाय गैयै सुबुंखौ सोरबा सुबुङा अना खाना बुयोब्ला जोंनि मैखुनावबो दुखु मोनखाङो जोंनि मेगनाव मोदै गयो बेनिखायनो बै समाव जाय ओनसोला दाय गैयै फोरबो जिसु ख्रिस्टखौ बै समाव इनाय अनागारिफ्रा बेखौ सिखाव बायदि साजा होनो थाखाय आरोबाव बिसोरो दिनै बेखौ मा खालामदोंमोन साबुजों बुनानै गिलिर क्रुस्थ'फोरखौ बारहोनानै दिनै बेखौ मै गोजौ हाजोआव बेखौ लानानै थांनायाव गोबांथार बे समाव गोबां आइजोफ्रा बिखा सौसे गाबदों मोदै रथ'थ' गाबदों जाय ओनसोला फोरबोनि बे गासै दुखुखौ नुनानै बिसोरो सहायनो हायाखै मानो बिनि बुजानाय बिनि थै ओंखारनाय बिनि गोबांथार दुखुफोरखौ नुनानै बिसोर सहायनो हायाखै बिनि दुखुखौ नुनानैसो नाथाय जिसुआ बेनिखायनो बे समाव बुंदों अन्दागाफोर अ जेरुजालेमनि फिसाजोफोर आंनि थाखाय दागा बेसेबां अननायजों बे गाबज्रिदों आंनि फिसाफोर आंनि फिसा हिन्जावफोर होननानै मानोना बे इसोरखाय गावनि थाखाय गाबनायाव जेरै सोरबा बिफाया गावनि फिसाजो फिसालाखौ बुङो अ फिसाला अ फिसाजो आंनि थाखाय दा गाब जेरै जोंनि फिसाफ्राबो जानो हागौ खायसे गावनि जिउखौ मोनदांखानानै बे समाव गाबो जेब्ला नानि आलफनसायाबो जेब्ला बे समाव प्रतिसा हस्पिटालाव दङमोन बे आंखौ खाथियाव लानानै बाबा सरि दा गाब बाबा आंखौसो बे बुरखायदों माने गावनि थैगोनखौ मिथिनानै आंनि थाखाय दा गाब बाबा बे बाथ्राखौ होननानै आंबो फिसाखौ गोबानो गाबदों बेबायदिनो ओनसोलाव फोरबो जिसु ख्रिस्टआ जेरुजालेमनि हिन्जावफोरखौ बे अननायजों फिसाजो अ आंनि फिसाजोफोर आंनि फिसा हिन्जावफोर नोंसोर आंनि थाखाय बे दुखुखौ नुनानै दागाब बे गावनि दुखुआ बे बुहुमनि गासैफोरनि पापनि थाखाय सख'जानायनि थाखायसो बेखौ बे दुखुखौ बे बान्दों नाथाय बेनिफ्राय बांसिन दुखुखौ नोंसोर मोननांगोन मैखुना गावग्लिगोन बबेखौ लानानै नैबे बोथोरखौ लानानै अन्दागाफोर बेखौ लानानै जिसुआ बुंदों अ जेरुजालेमनि फिसाजोफोर आंनि लागै दागाब गावनि दुखुखौ लानानै गावनि सैनायखौ लानानै बियो बबेखानि जेरुजालेमनि फिसाजोफोरखौ बियो बादा होदों बे दुखुनिख्रुइ बांसिन नोंसोरनि जिउआव गाबनांगोन बे गाबनायानो जादों अन्दागाफोर गाव गावनि लागै आरो फिसाफोरनि थाखाय गाब अन्दागाफोर दिनै जोङो फोरबोनि बे बुंनाय बाथ्राया मालाबाबो फेलें जायाखै बे बोथोरखौ लाना बुंहरदों मानोना फैगोन दिनफोराव मानसिफ्रा होनगोन सांग्रिमाफोर आरो फिसा थारोङै फिसाख'फोर आरो देवजाय आहारफ्रा बोर होजाग्रा बे बाथ्राजों दिनै जोंखौ फोरमायहरदों अन्दागाफोर मानोना बे बोसोना जादों फोरबो जिसुनि थोननाय बोसोन बियो ओइदिनखालि अन्दागाफोर बे बुंनाय बोथोराव बबे समाव सुक्रुबाराव जेरुजालेमनि आइजोफोरखौ बियो लोगो मोन्दोंमोन आरो बियो गावनि थाखाय दुखु मोननाय गाबनाय बिसोरखौ बियो बुंदोंमोन सुक्रुबार समाव बियो बे बोसोनखौ बे गावनो होलांनाय सोरबा नों आरो आं सोरबा बिदा फंबाय आरो सोरबा फादार सिस्टार बिसब बे थोनलांनाय नङा अन्दागाफोर सोरबा दैदेनगिरिफोर नेताफोर थोनलांनाय नङा जिसुनि थोननाय बोसोन आरो बे समा सुक्रुबार आरो बे समाव बियो जेरुजालेमनि आइजोफोरखौ बुंदों नोंसोरो आंनि थाखाय थाखा अन्दागाफोर आरो बे समाव बियो बुहुमनि आइजोफोरखौ
बे शुक्रबार समाव बे आरज गाबनो थाखाय थिनलांदों मानोना बे दिना जिसुखौ क्रुसाव बोलि बावनायनिबो गोथार शुक्रबारमोन जायनि थाखाय आइजोफ्रा बे गोथार शुक्रबारखौ लानानै दिनै बिसोरो शुक्रबार समाव जिसुनि बोसोनखौ लानानै बे शुक्रबार गिर्जा खालामो जाय आइजोफ्रा बेखौ बिनि बोसोनखौ मानोना अन्धगाबर जहनि 15:15 दं नोंसोर आंखौ अनोब्ला आंनि थिननायफोरखौ पालन खालामगोन खुगाजोंल' नङा बिनि थिननायफोरखौ लानानै पालन खालामब्ला जोङो बे बोसोनखौ लानानै मावनांगोन बेखायनो माखासे आइजोफ्रा शुक्रबार गिर्जाखौ बिसोरो जिसुनि फोरोंनाय बिसोरनि थिननायनानै मावनो थाखाय बिसोरो गोथार शुक्रबाराव बिसोरो बिनो थाङो मानि थाखाय बिनो थाङो माना जिसुआनो बुंलांबाय बे बोथोरनि थाखाय गाव गावनि फिसाफोरनि थाखाय मा जाखो बे बोथोरा मा जादों बे फिसाफ्रा मा जादों बेखौ लाना जोङो दाना फारि फारि जों बिजिरनि अन्धगाफोर मानोना अन्धगाफोर दहाय नोंथांमोना फोरमायदों अन्धगा लोगोफोर जागायजेननायनि 1 बालमनि 27निफ्राय लानानै 20 आरोबाव जों मोनबावदों आरो इसोरा गावनि मुर्तिनि बारै मानसि दादों आरो इसोरनि मुर्ति बेदिनो बेखौ दादों बे बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादों हालेलुया हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर दानिया फैदों अन्धगाफोर जाय इसोराबो बे बुहुमखौ दानायाव आरो दानायनि उनावहाय बियो हाद्रिखौनो मानसि दादों बे हाद्रिखौ मानसि दानानै गोथार हां होनाय दिना बे समा शुक्रबारा नायदो इसोरनि बे मानसिखौ दानायनि मोनसे गोथार बे मोनसे गोथार दिन खालि आइजो माहारिफ्रा खालि शुक्रबार दिनाव बे इसोराबो मानसिखौ बे शुक्रबाराव दानानै बेबायदिनो हां होदों आरो जिसुआबो बे शुक्रबाराव जों गासै पापि मारिनि थाखाय गावखौ शुक्रबाराव बोलि बावदों आरो बे थिनलांदों आरज गाब बिनायाव गाबनायाव बे शुक्रबाराव थिनलांदों बेखौ मिन्थिनानै जेरै आइजो माहारिफ्रा शुक्रबाराव गोबां बुहुमनि थाखाय गाबख'यो पापजों बुंफबनाय सुबुंफोरनि थाखाय गाबख'यो आरो बिदिनो अन्धगाफोर आरो बे दाजानाय मानसिया जाय बे शुक्रबारावनो दाजादों आरो बे दाजानाय मानसियानो आरोबाव पापखौ मावदों बेनिखायनो बे पापखौ मावनाय बे सुबुं हारिनि आइजोफ्रा अन्धगाफोर शुक्रबार समाव बेबायदिनो गाबख'नो थाखाय जिसुआ बेखौ बिथोनखौ होलांदों अन्धगाफोर दानि आङो गोथार सानखौ लानानै एसे बिजिरनो लुबैदों जेरै जोङो देवबार सानखौ जोंनि ख्रिस्टान बिदा फंबाय बिनानावफ्रा देवबार सानाव जोङो इसोरखौ खुलुमनो फैयो देवबार सानाव जों जिरायो देवबार सानाव जोङो बेबायदिनो इसोरखौ खुलुमनो थाखाय आराधना खालामनो थाखाय जों गोथार गिर्जा न'आव लोगोआव हाबनो फैयो आरो बे देवबारा बबेनिफ्राय फैखो आरो बे शुक्रबाराथ' जों दा मिथिनो मोनबाय जिसुनि बै समाव शुक्रबारनि समाव गावखौ बे क्रुस दंफाङाव आलायजानायनि बे शुक्रबाराव आरो शुक्रबाराव बेबायदिनो मानसिखौ इसोरा दानाय आरो बे गोथार इसोरनि गेदेर अननाया बे शुक्रबाराव बेनिखायनो शुक्रबाराव दिनै जोङो गुड फ्राइडे गुड माने मोजां फ्राइडे माने शुक्रबार माने गासै बुहुमखौ पापनिफ्राय सख'नायानो जादों मोजां आरो बे समा शुक्रबार अन्धगाफोर आरो बेनिखायनो बे समावबो आरज गाबनो थिनदों हिन्जाव माहारिफोरखौ अ जेरुजालेमनि फिसाजोफोर नोंसोर आंनि बे दुखु आंनि साजा होजानायखौ लानानै नोंसोर दुखु मोना गाबनाङा नाथाय फैगौ बोथोर नोंनि फिसाफोरनि थाखाय गाव गावनि थाखाय गाब जे जिसुआनो बे रोखा रोखा थिनलांनाय बेखौ लानानै आइजोफ्रा बे गोथौ फोथायनायखौ लानानै शुक्रबारनि समाव बिसोर गिर्जा खालामो शुक्रबारनि समाव जिसुनि बोसोनखौ लानानै जिउ दायो आरो बे जिसुनि थिननाय बेनिखायनो नोंसोर आंखौ अनोब्ला आंनि थिननायफोरखौ पालन खालाम बेखायनो माखासे आइजोफ्रा शुक्रबाराव जेरै फोरबोनि थिननायखौ पालन खालामो बेखौसो थार अननाय आरो बेखौसो अननाय होनो हालेलुया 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 अन्धगाफोर इसोरा गासैखौबो दानि उनाव जोबथारनायाव जेरै हाखौ मुसुखा खालामनानै जेरै मानसि दादों आरो जिउ होदों बेखौनो दहाय फोरमायदों गले गले बे समाव अब्ला शुक्रबारमोन शुक्रबार बेनिखायनो दिनै बे शुक्रबारा आइजोफोरनि थाखाय खुलुमनाय दिना मोनसे गेदेर इसोरनि बोर मोननाय दिन अन्धगाफोर दिनै आं नोंथांमोननो माखासे बोसोनकार होनो सानबावदों गोदोनि समाव साबानि दिन एबा जिरायनाय साना सनिबारमोन मानो बियो अन्धगाफोर शुक्रबाराव मानसिखौ दाबाय आरो सनिबाराव बियो आफा इसोरा जिरायबाय मानोना इसोरा
बुहुमखौ दानायनि उनाव जोबथानाय शुक्रबाराव मानसिखौ दादों आरो सनिबाराव बियो जिरायदों अन्धगाफोर हालेलुया हालेलुया मानोना जेरै जागायजेननाय 2 बालामनि 1निफ्राय 3 थिराव जों फरायब्ला मोनगोन बेबायदिनो नख्रां आरो पृथिबी आरो बेयाव थाग्रा गासै हान्जाफ्रा दाजाबजादों स्निनि दिनाव इसोरो गावनि गासै खामानिखौ फोजोबदों आरो बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै स्नि दिनाव जिरायदों आरो इसोरा स्नि दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय मानोना बे दिनाव इसोरा गावनि गासै सोरजिनाय आरो दानाय खामानि मानिफ्राय जिरायदों हालेलुया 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 जेरै जोङो बे बोसोनजों मिथिनो मोन्दों बेबायदिनो नख्रां आरो पृथिबी जेरै नख्रां जाबाय हा जाबाय गासै बाथ्रामोन आरो इसोरनि फंसे बाथ्राजों नख्रां जादों नख्राङाव थानाय गासैबो हाथरखि अलंबार गासैबो फोरबोनि इसोरनि फंसे बाथ्राजों जादों आरो बे नख्रांनिफ्राय बे पृथिबीयाव थानाय जिब जुनार बिफां लाइफां हा जाबाय बिफां जाबाय गासैबो जिब जुनार गासैबो बे बिफा इसोरनि फंसे बाथ्राजों दाजोबजादों बे गासैखौबो दानि उनाव 7 दिनाव इसोरो गावनि गासै खामानिखौ फोजोबदों बेबो फोजोबबाय आरो बे गावनि खामानिखौ मावजोबनानै 7 दिनाव जिरायदों आरो इसोरा 7 दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय बे दिना सनिबारमोन अब्लानो दिनै जों मानो सनिबाराव इसोरनि बोर होनाय इसोरनि जिरायनायाव जों मानो जिरायदिया बिनि बोर होनायाव जों मानो बेखौ जोङो खुलुमदिया दाबो सोरबा जोङो नुनो मोनो सनिबाराव गिर्जा हाबनाय सनिबाराव बे साबानि दिनखौ पालन खालामनानै बिथांमोना दिनै बेखौ सनिबारखौ गिर्जा खालामो दाबो जों बेबायदि मिशनफोर एबा गिर्जाफोर खालामनायखौ जों नुनो मोनो नाथाय अनजायगाफोर जों दिनै मानो बे सनिबाराव एबा जिरायनाय सानाव जों मानो इसोरखौ गोथार गिर्जायाव खुलुमनो फैनो नागारै जों सानफ्रोमबो खुलुमो सानफ्रोमबो जोंनि दौरिफ्रा बोलि बावो नाथाय सानफ्रोमबो खुलुमो नाथाय मोनसे स्पेशल एबा गोथार सान हिसाबै जोंनि ख्रिस्टियान बा देवबाराव मानो खुलुमो देवबाराव दिनैथ' बाइबेलाव देवबाराव होननाय जोङो मोन्दोंमोन ना मोनाखैमोन अनजायगाफोर मानोना बे दिनाव इसोरो गावनि गासै जिरायनाय आरो जिरायनायजों लोगोसे खामानिखौ फोजोबदों अनजायगाफोर अब्ला जों मानो बे इसोरनि बोर होनाय गोथार सानाव मानो जों दिनै सनिबाराव जिरायाखै मानो रबिबाराव जों जिरायखो मानो ख्रिस्टान बा रबिबार सानदेयाव गिर्जायाव इसोरखौ मानो खुलुमनो फैखो अनजायगाफोर बिनि फिननायखौ जोङो नायगिरदिनो मानोना जिसु फैनाय उननिफ्राय ख्रिस्टाब्द हमनाय जादों आरो जों जिसुजों मोनसे गोदान रदाय खाबाय बेखौनो गोदान रदाय मानोना बै समाव मोसेनि आमोलाव जि थुननायनि गेजेरजों 10 कमेन्डमेन्ट एबा जि थुननायनि गेजेरजों इसोर आरो मानसिजों रदाय खादोंमोन बेखौ गोजाम रदाय बुङो अनजायगाफोर बै समाव मोसेनि आमोलाव इसोरजों आरो मानसिजों जि हुकुमफोरनि गेजेरजों रदाय खादोंमोन आरो बेखौ गोजाम रदाय नाथाय दिनै जों गोजाम रदायनि सुबुंफोर नङा गोदान रदाय अनजायगाफोर नाथाय इसोरो गावनो सोरगो रायजोनिफ्राय फैनानै दिनै गोथार जिउनि बोलोजों आइ थेमेरनि गोरबोआव मानसिनि फिसा महरै बियो जोनोम जाफैदों अनजायगाफोर बे मानसिनि फिसा महरै जोनोम जाफैबाय बेनो जिसु ख्रिस्ट बेनो प्रभु आरो बे जिसुआनो जों सुबुं हारिखौ दिनै बे सुबुं हारिखौ पापनिफ्राय सख'नो आरो उद्रायफिननो बियो गाव गावनो क्रुसाव मेन्दाबादि थै बोहैहोनानै बोलि बावदों अनजायगाफोर बे बोलि बावनाय जादों सुबुं हारिखौ पापनिफ्राय बायख'नानै मोनसे गेदेर रदाय बेनो जादों मोनसे गेदेर आरो गोथार रदाय आरो बे रदायानो जादों बै समनि गेदेर जाय जामला होग्रा आदम हेवानि गोजाम पापखौ अनजायगाफोर खोमोरनो फैनाय शुक्रबाराव बोलि बावनायानो गोदान रदाय जों दा गोजाम रदायनि नंलिया अनजायगाफोर जिसुनि थैजों बायजानायखाय जों साफ्रोमबो गोदान जाबाय आरो बे गोदान जानायखाय अनजायगाफोर दिनै बे गोदान रदायनि सुबुंफ्रा जोङो सनिबारखौ जोङो इसोरनि खुलुमग्रा गोथार सान होननानै जों खालामाखै नैबे गोदान रदाया मानिफ्राय फैखो जिसुआ शुक्रबाराव थैदों अनजायगाफोर आरो बेनिखाय मोजां शुक्रबार आरो बे मोजां शुक्रबाराव आइजोफ्रा बे शुक्रबारखौ जेरै बे मोजां शुक्रबारखौ मालाबाबो फेलें खालामा आरो बिसोर बे मोजां शुक्रबार आरो बे जिसुनि थोननाय आरो जिसुआ थैदों
आरो बेखौनो बिसोरो बे सुक्रुबारखौ बिसोर पालन खालामो सुक्रुबार गिर्जायाव फैनाय जिसुखौ अननाय जिसुखौ लोगोआव हमनो फैनाय आरो जिसुनि मुङै थोननायखौ बिसोरो मानिग्रा आरो जिसुखौ अनग्राखौ फोरमायो सुक्रुबार गिर्जायाव हाबनायनि ओंथिया जाय जिसुआ सुक्रुबाराव थैदों आरो फबजादों आरो सानथामनो सिखांफिनदों बे सिखांफिननाय दिना अन्धकारफोर सनिबारनि हर गेजेरनि 12:07 बियो सिखांफिनदों हर गेजेरनि 12 बाजिनि 1 मिनिट जानाय लोगो लोगो अखानायसि जायो आरो अब्ला रबिबार अखानायसि जाबायमोन हर गेजेर 12:07 जाबाय अब्ला सनिबारनि 12टासिम आरो 1 मिनिट जानाय लोगो अखानि देवबार हमो बा रबिबार हमो 7 मिनिट जाबायमोन दा बेनिखायनो रबिबारा जिसुनि सिखांफिननाय दिन बेखायनो बे दिनखौ गोथार सान हिसाबै दिनै सिखांफिननाय दिन आरो बेखौ लानानै दिनै जों ख्रिस्टियानफ्रा बे देवबारखौ जिसुनि सिखांफिननायखाय गेदेर महिमाखाय दिनै जों बेखौ जिसुखौ जोङो बे सिखांफिननाय दिनाव जोङो बे गोथार सान होननानै गोदान रुदानि सुबुंफ्रा दिनै बेखौ जोङो देवबार खुलुमनो फैयो बे समाव जिसुआ थैनायखौ फेजेननानै मानोना रबिबाराव सिखांफिननायखाय बे मुगाया गोदान रुदानि मुगाखाय रबिबारा जिरायनाय सान होननानै दुलाराय बुहुमनि मानसिफ्रा अन्धकारफोर गनायनानै लाबाय हालेलुया हालेलुया आरो गासै ख्रिस्ट फोथायगिरिफ्रा फोरबोखौ खुलुमबाय गासै ख्रिस्टानफोरल' नङा अन्धकारफोर हादर मानियावनो जेरै अन्धकारफोर सान्दियाव अफिस कलेज स्कुल गिदिर इन्डास्ट्रि कारखाना गासैबो बन्द थाजोबो मानो थाखाय बिसोरबो जिरायो खुलुमाबो जानो हागौ नाथाय बे समा जिरायनाय दिन मानो जिसुनि सिखांफिननाया देवबारमोन आरो बे गोथैखौ फेजेननानै सिखांफिननाय गेदेर महिमा बे संसारावबो गोथैखौ फेजेनना सिखांफिननाय जों जारिमिनाव जिसुनि अनगायै खोनायाखै बेखायनो बे गोथार सान होननानै जों बेखौ बे समाव देवबाराव फोरबोखौ खुलुमनो फैयो बे देवबारनि गोथार सानाव दुलाराय गासैबो ख्रिस्टानफोर दिनै बे समाव जिसुखौ आरो सिखांफिननाय दिनखौ गोथार सान हिसाबै जोङो बे समाव जोङो गोथार सानखौ जोङो पालन खालामो अन्धकारफोर हादराव जोनोम जायो नाथाय थैनानै सिखांफिननायखौ जों जारिमिनाव जिसुनि अनगा दिनैसिम खोनाफेराखै आं गले गले फोरमायगासिनो दं जिसुआबो सानथामनियाव सिखांफिनामोनब्ला गासै ख्रिस्टानफ्रा जिसुखौ इसोर होननानै दिनैसिम फोथायनाय नङामोन आंबो फोथायनाय नङामोन आंबो जिसुखौ इसोर होनना फोथायनाय नङामोन मानोना अन्धकारफोर बे सानथामनियाव सिखांफिननायखौ आंबो मिथिगौ बाइबेलावबो मिथिगौ बेखायनो दिनै आं बेखौ इसोर होनना फोथायदों अन्धकारफोर दानिया फैदो ख्रिस्टान आइजोफ्रा मानो सुक्रुबारखौ माने जुनियायै गिर्जा खालामो आरो आरज खालामो आं आगोलावबो फोरमायलांबाय आरोबाव दानो फोरमायबावदों अन्धकारफोर दिनै आं नोंथांमोननो मिथिगौ आरोबाव मिथिबावनोदों लुकासनि 18:1 जों मोनगोन सेलाफ्रा गोहो गैयै जायालाबा लागारबो आरज खालामनांगौ जों गासैबो जिसुखौ खुलुमग्रा फोथायग्राफोर आइ आफा बिदा फंबायनावफोर दुखुनि समावबो लोरबां दाजा मोगे जाब्लाबो लोरबां दाजा मोनजाब्लाबो लोरबां दाजा बेरामाव गोग्लैब्लाबो लोरबां दाजा जेब्लायबो नोंसोर दिनै अखा बोथोरफ्रामबो 13 तारिखआव लोरबां गोसो लायाजासेनो गोसोआव बानाय मेंनाय गैयाजासेनो नोंसोर अखा बोथोरफ्रामबो फैयो बेबायदिनो नोंसोरबो न'आव इसोरखौ खुलुमनायाव नोंसोरनि फोथायनाय बिनाया लोरबां जानो नाङा मालाबा जोङो बेबायदिनो देहानि लोरबांथियाव जानो हागौ नाथाय गोसोनि लोरबां जानायफोरखौ फोरमायदों गोसोनि लोरबां जानायखौ जोङो ज्राब गारनानै नेवसिनानै जेब्लायबो जोङो बिबाय था खुलुमबाय था गाबज्रिबाय था सानसे ना सानसे जिसुआ नोंखौ दांथारगोन सानसे ना सानसे नों सोखाजागोन दिनैनि बिनायावबो नोङो सोखाजायाखै गाबोन बिनायावबो सोखाजायाखै सानसे जिसुआ नोंखौ दांगोन बेखायनो लोरबां जाजासेनो लागारबो आरज खालामनो नांगौ मा जों देवबारावल' खुलुमनांगौ नामा मा जों सुक्रुबारावल' खुलुमनांगौ नामा अरायसम लागारबो जेरै जोङो अन्धकारफोर देवबारनि अनगायैबो जोंनि गोथार गिर्जायाव जाय दौरिफ्रा सानफ्रोमबो एब्रायफोरनि 10:11 गसंनानै पापफोरखौ लांनो हायिबादि गले गले बुलि बावफ्लायो बिसोरो बेबायदिनो गले गले जों सानफ्रोमबो बिनो नांगौ दुखुनि समाव सुखुनि समाव मोनजाब्लाबो मोनजायाब्लाबो मुगै जाब्लाबो होसो जाब्लाबो सैसे खालामजाब्लाबो जेब्लायबो जोङो लोरबां जानो नाङा जानो हागौ सोरबा गामिनि मानसिफ्रा नोंखौ मुगैदों होसोजों बैखर खालामदों अब्लाबो बिबाय था सानसे इसोरा नोंखौ अनखांथारगोन सानसे नों लामा मोनगोन
सानसे नोंनि इसोरो लामा होगोन जों साननो नाङादि दिनैबो थाखा गैया दिनै गोबां थाखा बुं दाहार गोबां मानसिफोरजों आङो मुगैजादों आंखौ मानो अना बेखौ दा सानसे जिसुआ नोंखौ अनगोन नोंनि फोथायनायखौ नों गोगोम खालाम लोरबां जाजानो लागारबो आर'ज खालाम थिनदों मानोना अनजायगाबोर जेसेनाबिनि दजनि बालबनि द'निफ्राय स्निसिराव बुंदों अ जेरुजालेम नोंनि गोगोम गरफोरनि सायाव नोंनि फरा होग्राफोरखौ दोनबाय बिसोर सान हर माब्लाबाबो सिरि थानाय नङा जोंखौ फोरमायदों अनजायगाफोर मानोना अ जेरुजालेम नोंनि गोगोम गरफोरनि सायाव आंनि फरा होग्राफोरखौ दोनबाय मानोना अनजायगाफोर जोंनि सोरगिदिं जेब्लायबो जोंखौ इसोरनि आरफोरफोरा जोंखौ नेबाय थायोनो जायफ्रा इसोरखौ खुलुमग्रा जोंखौनो फोरमायदों जायफ्रा जोंखौ इसोर जोंनि मैखुना मोनसे जेरुजालेम मन्दिर बादि जानो नांगोन जेरै मोनसे अफिसखौ सोरगिदिं सान हर आर्मिफ्रा बेबायदिनो सिलाय लानानै फहरा होबाय थायो डिउटि नेबाय थायो गाज्रिफ्रा गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै आक्रमण खालामनो हायि बादि जेरै बिसोर सान हर फाला बदल आर्मिफोर पुलिसफ्रा सिलाय लानानै गाव गावनि गासै अफिस गाव गावनि बेंखनथायखौ बेंनानै दोनबाय थायो बेबायदिनो जोंनि बै मैखुनखौ जोंनि बे आत्माखौ जायफ्रा इसोरनाव नांथाबनानै बिबाय थायो बेखौ सोरगिदिं अनजायगाफोर जोंखौ बेंग्रा आत्माफोरखौ थिनहरो आं बावैसो सिगां खोन्थाबाय आङो जाय आंखौ जिबौआव सौदोंमोन बे जिबौआव सौनाय समाव आंजों लोगोसे आत्माया गैयामोनब्ला आं दिनै बै समावनो थैबायमोन अनजायगाफोर बेनिखायनो अ जेरुजालेम नोंनि गोगोम गरफोरनि सायाव आंनि फराफोरखौ दोनबाय बेनिखायनो अनजायगाफोर जेब्ला जोंजोंबो लोगोसे इसोरा थायो जेब्ला जों सामफ्रोम इसोरखौ खुलुमो नाथाय नोङो दुखुनि समावल' इसोरखौ गाबज्रियोब्ला आन्दार जाब्लाल' होसो जाब्लाल' इसोरखौ नांगौ होननानै गाबज्रियोब्ला दुखुनि समावल' नाथाय दुखु जाब्लाबो सुखुआव थाब्लाबो जेब्लायबो इसोरखौ नोङो गाबज्रिग्राब्ला नोंजों जेब्लायबो नोंनि खाथियाव सोरगोनिफ्राय बेंग्रा आत्माखौ एन्जेलफोरखौ दुतफोरखौ नोंजों थिनहरगोन नोंखौ नेबाय थागोन नोंनि न'आवबो सिखाव दाखाय फैब्लाबो जिबौ सौब्लाबो सारन्थाइ गावब्लाबो गिथाव बाथाव एक्सिडेन्ट जानो बबेबा गारिजों सौग्रावलायनांगौब्लाबो बे नोंनि खाथियाव नों इसोरखौ गाबज्रिबाय थागाब्ला नोंनि खाथियाव सारन्थायाबो गोग्लैबाबो नोंनाव नांनाय नङा नोंनि खाथियाव जिबौ सौब्लाबो जिबौनि बिसानुखौ जेबो खालामनो हानाय नङा नोंनि खाथियाव एक्सिडेन्ट जाब्लाबो जानो हागौ नोंखौ इसोरनि आत्मा नोंखौ खोरखिनिफ्राय थंब्ले बारहोना नोंखौ एसे आगार होनानैब्लाबो बासायनो हागौ बेनिखायनो अ जेरुजालेम नोंनि गोगोम गरफोरनि सायाव आंनि फराफोरखौ दोनबाय बिसोरो सान हर माब्लाबाबो सिरि थानाय नङा अनजायगाफोर जायफ्रा इसोरखौ सान हर खुलुमो बिसोरो जेब्लायबो खुलुमगोन बेनिखायनो दिनै आइजो माहारिफ्राबो जोंनि फिसा फिसौफोरनि थाखाय बै फैगौ बोथोरफोरनि थाखाय जिसुआ जेरैबायदि नोंसोर गाब आंनि थाखाय गाबनाङा बेनिखायनो नोंसोरो अरायसम सान हर जेब्लाबो बिबाय था सुखुरबाराव जेब्लायबो नोंसोरो इसोरनि खाथियाव बिनो फै अब्ला बेखौ फोरमायदों अ बिसोरो सान हर माब्लाबाबो सिरि थानाय नङा हालेलुया हालेलुया हालेलुया